खुलुमबाय ब्रिटिशनि थागिबि गासै रायजो नोंथांमोन। साननैसो आगोलाव नोंथांमोना हाग्रामानि थ्रुयै कक्लाबारि कृषि फार्मनि मोनसे भाइराल जानाय फट' नुदों जानो हागौ। नाथाय बेयो सैथो नङा। बेनि गुबै नुथायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ। नैबेयो बिटिसि प्रधान हाग्रामा महिलारिये कक्लाबारि कृषि फार्मक पुनर्जीवित करिसे। बे फट'आ नंखाय, गुबुननिफ्राय फट' लानानै बेखौ एडिट खालामनानैसो नागारनाय जादोंमोन। नाथाय नोंथांमोना नैबे भिडिअ नुनाय जे सावगारिफोर बेफोरसो गुबै। बेखौ नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थायोब्लाथाय नुगोन। नायदो, नैबे जाबाय कक्लाबारि कृषि फार्मनि बियो माइ हाग्रा मेचिनमोन। माबायदि हाग्रा दुफबजोबनानै दं नायदो, लेवा मानफबजोबनानै दं। नैबेयो ट्रेक्टरमोन, बेबायदिनो गंनै ट्रेक्टर दंमोन बेहाय। नाय बेयावबो माबायदि जार्मन हाग्रा दंफांफोरा मानला फबजोबनानै दङ। नायदो, आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिनो सानदों। नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय था। बेबायदिनो आं नै बिथिंजाय नोंथांमोननो दिन्थिनो सानदों वर्कशीट वर्कशपनि नुथाय। बेयो बेनि गुबै रुमखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। आं बायजोनि थासारिखौ दिन्थिग्रोनाय जादों। बेहाय मानो होनबा मोनसेबो मेचिन मोजां गैखाया। जेराव नोंथांमोना ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुदोंमोन, बेयाव लिरनाय दंमोन बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया कक्लाबारि फार्मखौ, एग्रिकालचार फार्मखौ फिन फोथांफिननायनि खोथा लिरनाय नोंथांमोना नुदोंमोन। नाथाय बियो थारैनो नंखायसो। बेखौ फैबाय थानाय इलेक्सननि गावसोरनि लाबालाबनि थाखाय, पलिटिकेल राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय बेखौ नंखायै एडिट खालामनानै फोसावनाय जादोंमोन। नाथाय बिनि गुबै जि थासारि आथिखालनि, बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो। नायलांबाय थादो। बे जाहैबाय वर्कशीट इज वर्कशप होननाय रुममोन। बेहाय क्लास जायोमोन। बेनि रुमनि अबस्थाया माबायदि नाय। आदसा, नोंथांमोना नायलांबाय था। बे रुमाव मा दं नाय। मोनसेबो मेचिन बेहाय मोजां गैया, मोनसेबो दरजा खिरखि मोजां गैया। न'नि अबस्थायानो मोजां गैया, जेराव न' सिङावनो हाग्रासो रज'जोबदों। बैनो नै बिथिंजाय नाय, न' सिङावनो दंफां रज'नायनि नुथाय। नैबे जाबाय फार्मनिनो सिङाव गावसोरनिनो पेट्रल पाम्पमोन। बियो गावसोरनि थाखायल'मोन। बियो बेनि अबस्थाखौबो नायदो। थिग बेबायदिनो आं नै बिथिंजाय नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो माखासे गुदामफोरनि नुथाय। बे गुदामफोरनि नुथाया नायदो। मानो होनोब्ला बेहाय सरखाराथ' बेहाय जेबो गैखालानो, जेराव निजा मोनसेबो खेथि मावला।
बेनिखायनो मोनसेबो जिनिस बेहाय मोजां गैला। बोसोरफ्रोमबो दैज्लां फैयोब्लाथाय बेहाय बे फार्म एरियानि रायजोफोरा बेहाय आबादनो हा बिफैयो। हा बियोब्लाथाय बेहाय जे बिटिसि सरकार, बे बिटिसि सरकारनि जि दैदेननाय, बे दैदेननायाव बिगासेयाव 500 रां लानानै हाखौ नागारना होनाय जायो पाब्लिकनो। बेबायदिसो बिसोरो फैसा लानानै हा जि खेथि मावनाय, बे खेथि मावनायखौ पाब्लिकनो नागारनानै होयो। नाथाय गभर्नमेन्ट हिसाबै बेहाय जेबो मोनसेबो खेथि मावनाय जाया, जायनि जाहोनाव मोनसेबो बेहाय गंसेबो बेहाय मेचिन मोजां गैया, जायनि थासारिफोरखौ नोंथांमोना नुनो थांगासिनो। नैबेफोरो गुदाममोन माइ जाबथुमनानै दोनग्रा, नाथाय बेहाय माबायदि मोसौनि गलि, बोरमानि गलि बायदि जानानै दङ। थिंफोरा गंसेबो मोजां गैखाया। नै दरजाफोरा माबायदि लांदां, नै बियो, नै नायदो नोंथांमोना। नैबेबो मोनसे गुदामनिनो नुथायमोन, जायखौ मारा होखांनायनि उनाव जे माइनि बस्था, बे बस्थाखौ बेहाय जाबनानै दोननाय जायोमोन आगोलावहाय। नाथाय बेनि जि थासारि, बे थासारिखौ नायदो। जाबनानै दोनोमोन माने बेहाय जाबनानैनो दोनफेराखै, स्किम हिसाबैसो बे फैदोंमोन। नाथाय बेखौ लुदोंमोन, कमप्लिट लुफुंनाय जायाखै। जाय ठिकादारफोर, बे ठिकादारफोरा माबायदि फैसा जानानै खामानिखौ आद्रा मावनानै, बै गोजौआव नाय नोंथांमोना, थिंखौनो आद्रासो देथाबनानै दोननाय नुगोन। जेराव दिनैसिम माइखौनो दोनफेरनो मोननाय जायाखै। बेनि सिंनि थासारि, बे थासारिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ। नायदो। नै बिथिंजाय एसे मेगन फिदिंना नायब्लाथ' नोंथांमोना नुगोन, नै गुदामनि सिङाव बेबायदि हाग्रा दुफबनायनि जि थासारि। न'खौनि सायाव मोनसे ससे लुवाखैयानो। दायो आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो जे आबाद मावग्रा गुबै जि दुब्लि, बे दुब्लि बेहाय खालि दैज्लाङावल' आबाद मावनाय जाखायो आरो। बेबो पाब्लिकआसो बिगासेयाव 500 रां होनानै। बन्दक सिस्टेमावसो बेहाय आबाद मावनो मोनो। नैबेनोमोन फोथारनि जि नुथाय, दुब्लिनि जि नुथाय गुबै। बेबायदिनो नै बिथिंजाय आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ। नैबे जाहैबाय आगोलनि जि मेन थासारिमोन, बे थासारि समनि बेफोरो ड्राइभारफोरनि रुममोन, ड्राइभारफोरखौ दोनग्रा क्वार्टारमोन बेयो। बे क्वार्टारफोरनि नुथायखौ नायदो नोंथांमोना माबायदि। आदसा, नोंथांमोनाथ' नुबायानो, मिथिबायानो माबायदि गाज्रियै नंखाय बाथ्राजों मोनसे पस्टार बानायनानै भाइरेल खालामदोंमोन बेखौ। नाथाय बेयो खुनु रियेल नङामोन बेयो। नैबेसो गुबै रियेला। आं जायखौ नोंथांमोननो दिन्थिदों, बेसो रियेला। स' दिनैनि नोंथांमोननो दिन्थिनाया बेखिनियानोसै। गोजोन्थों।